लाबावगोन ना लाबावा? हो? लानांगौ ना लानाङा? नोंखौ मोनोब्ला गदाय लाला आं, नोंखौ मोनोब्ला गुबुन नांथारला। नङा होमबा? हास्थायनाय मोजां मोननायखौ मोनब्ला गदायबो लानो गोसो जाया, गुबुनबो लानो गोसो जाया। मोनाब्लासो गदाय लादलाबायनो गोसो जायो। नङा होमबा? दे जोंहा नैबे आदामोनासो लाबावनो गोसो दं नामाथाय? आं बारा बिसास खालामा बे आदामोनखौ। आंनाव सिरि सिरि बिखुमाबाय थायो, ओइ क'क्राझारनि नांगौलै होननानै। ओमफ्राय आं होनो, आंनो सेंग्रा जानानै दासिमबो बजबनो हायाखै रावखौबो, नोंसिनि बोरै होगोनब्रा होनना बुंबाबो बुजिथारा बिसोरो। र' बाक्सानिखौनो रायज्लायना होगोन आं मालाबा। दे थाखि थुखि आमोखि रेडि बास्लो बयबो आमोखि नों आंनि अरखि, गलाय मलाय नों आंनि रसमालाय। थाखि थुखि आमोखि नों आंनि अरखि, गलाय मलाय नों आंनि रसमालाय। ब्लेक डग नों आंनि किं फिसार, ब्लेक डग नों आंनि किं फिसार। बुहे बुहा रान्थें रुन्थें ज्राव, बुहे बुहा रान्थें रुन्थें ज्राव। आहै बोलोहो बोलोहो बयबो सेंग्राफोर। आगै बेसेबां लायो नोंनि देलायग्राफ्रा? सना बेसेबां लायो नोंनि गानग्रा जोमग्राफ्रा? किउआर क'ड हरनाय आगै, स्केनार हरनाय आगै, थाइनैसो हरनां। आंबो कन्ट्राक्टारसो, आंबो आगै साख्रियावलासो, आंबो कन्ट्राक्टारसो, आगै साख्रियावलासो। आहै थाखि थुखि आमोखि नों आंनि अरखि, गलाय मलाय नों आंनि रसमालाय। थाखि थुखि आमोखि नों आंनि अरखि, गलाय मलाय नों आंनि रसमालाय। हाय हाय आहै बोलोहो जय बैसागु बोथोरनि, जय रंजालि बैसागुनि। बरिया सना गामियाव थानो ना टाउनाव थानो? हादानाव थानो ना सहराव थानो? आगै बिल्डिंआव थानो ना गाहायाव थानो? सना बांलायाव थानो ना गाहायाव थानो? नोंखौ मोनोब्ला गदाय लाला आहा, नोंखौ मोनोब्ला गुबुन नांथारला। आहै नोंखौ मोनोब्ला गदाय लाला आं, नोंखौ मोनोब्ला
गुबुन नांथारला आखि दुखि आमोखि नों आंनि अरखि गलाय मलाय नों आंनि रसमालाय आखि दुखि आमोखि नों आंनि अरखि गलाय मलाय नों आंनि रसमालाय आखि दुखि नों आंनि आमोखि गलाय मलाय नों आंनि रसमालाय आखि दुखि नों आंनि आमोखि गलाय मलाय नों आंनि रसमालाय आखि दुखि नों आंनि आमोखि गलाय मलाय नों आंनि रसमालाय Thank you.